Hello everyone, गासिखौ खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ गासिखौ बरनाय थाबाय आरोना स' दिनैहाय नोंथांमोननि गेजेरावहाय गोदान भिडिअ लानानै फैदों जायफोरा आंनि भिडिअखौहाय नायनो इन्ट्रेस्ट मोनो नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरोना स' दिनै आङो दख'नानि गोदान कालेक्शन लानानै फैदों आरोना नोंथांमोननो आङो शेयार खालामनो थाखाय थ' जायफोरा गोदान कालेक्शन नायनो गोसो आंनि भिडिअखौहाय नायलांबाय था आरोना स' आरो सोरबाफोर गोदान आंनि चेनेलाव प्लिज अननानै चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना नायनानै थानाङा बिदिनो गोदान गोदान कालेक्शनफोर फैबा आं माने भिडिअ आपल'ड होयोबा नोंथांमोननियाव थाबैनो नटिफिकेसन मोनहैनाय बायदि आरोना थ' दायो आङो दख'नाखौ मोनसे मोनसेहै देखायगोन आरोना थ' जेसे हायो आङो शेयार खालामगोन देखायनो नाजागोन खिन्थु आं गासैखौबो फाराबो जानो हागौ आरोना थ' बांद्राय फाननानै लाबाबो माने थन्नाय मानायाव बुहुद बाखायो आरोना प्रब्लेम ओंखायनो माने मोनसे डिजाइनखौ मोनसे कालार मोनसे डिजाइनखौ मोनसे कालार बेबायदि आं नोंथांमोननो आं शेयार खालामगोन आरोना थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरोना दायो आङो दख'नानि नै रिसेन्टलि कालेक्शन दख'ना कालेक्शन नोंथांमोन आङो शेयार खालामलायनो आरोना जि गोदान कालेक्शन सफायदों आं नोंथांमोन आङो शेयार खालामनो आरोना माने गासैखौबो देखायला आर'नाइ ब्रेन्डनि दङ सिखिरि ब्रेन्ड जि दङ आरोना आं फार्स्टआवहाय रेड कालार जा बरिया खालामना बे रेड कालारा नोंथांमोन आङो देखायनो बरिया आरोना गोजान साद्रि दंखायो बेना रेड आरोना बियो ओमफ्राय बे जाहैबाय स्काई ब्लू जा बरिया खालामनानै Jabuya ini nih saja ini bisa hebat aronnai brandnya nah aromanya lagi populer lagi ya sikhiri brand nih sikhiri brand ya ada gelas sangat indah saya bilang ini saja Boriya karena kalah apa? Penyalu. Angni. Yellow. Boriya karena saja. Udah, kamera. Relek hadis ini kan. Color saja. Pada Sanjina. Zaporia nas smooth kazia juga.
to nih beya yellow arna ja boria karna agorabe binia ja boria oमफ्राय nih biba ja boria karna dokhonayaबो ओरैबायदि मोजां aronnai brand नि arna biyo ja smooth मोजां karna गाननोबो जा boria जागोन ओमफ्राय नै बे जाहैबाय chocolate color ओरैबायदि boria karna बिबो तो केमेरायाव आंनियाव बारा इसां माबाबो मोजां नुनाय नङाबो जानो हागौ केमेराफ्राबो दाम खमिना तो बे रेडखौ हले ओरैबायदि बेरफ्रब खादों आरोना नै आगर डिजाइन दोंनो जा समायनाखा बिबो स्कायाथ' गासैनिबो थाखाय फेभरेट ओरैबायदिखा जा समायना नुखादों बेखौबो स्काई ब्लु ओमफ्राय बेफोर नैबे ओरैबायदि बरिया कालार इउनिक आरोना बांसिन माबा मा होनो एभेलेबल मोना आरोना बे कालारखौहाय तो नै ओरै दसेनो जोबो आरोना बेयो सिखिरि नै सिखिरि ब्रेन्डनि आरोना बेयो सिखिरि बियो ओमफ्राय नै बेयो जाहैबाय झुमका आगर आरोना बिबार ब्रेन्डनि झुमका नै जांखिनिखौनो आङो देखायग्रोबाय आरोना तो बेखेवनाय मानायावबो प्रब्लेम जायोना बेखायनो आरोना ब्लाउस कालेक्सन देखायनो नाजादों आरोना ब्लाउस गोदान डिजाइन लानानै फैलायदों आरोना जा बरियाखा आरोना ओरैबायदि मोजांखा गांसे ओमफ्राय नै ओरैबायदि अन्थाव कालार सिख्लाफोरनि फेभरेट कालार जा बरियाखा आरोना ओरैबायदि मोजां आरोना जियाबो black as a black lover polyester blouse मोनगोन ना मा कालार नांगौ सोरनो मा साइज एभेलेबल दं आरोना एभेलेबल मोनगोन आरोना माबायदि बेसेबां साइज नांगौ मा कालार नांगौ एभेलेबल कालार लाना फैदों आरोना ओमफ्राय आरो नैबे जाहैबाय दख'नाजों अग्रन बुङो आरोना दख'ना अग्रननिफ्राय सोर मा बुङो मिथिला आरोना सोरनिफ्राय फनानै देखायनोसै आरोना बेखौ मोनगोन आरोना आंनि दख'नायावहाय कालारिं दङ बेबायदि आरोना बुरैफोर गानो ओमफ्राय हाबा जागोनफ्राबो गानो आरोना नै बेबो अग्रनानो आरोना गावनि आनानिखा आरोना कालारिं मोनगोन बहुद कालार मोनगोन आरोना मेहेन्दी कालार दङ ब्लु बहुद कालार मोनगोन आरोना बेबो कालार मोनगोन बेबो सेम बेलेग बेलेग क्वालिटि थायो आरोना तो क्वालिटिया बेलेग बेलेग दङ ग्रिन दङ मोनगोन आरोना तो नै आरो बेयो लांगा दख'ना बे कालारिं मोनगोन आरोना ini कालार दङ मोनसे पेरट कालार आरो फाननानैहाय बिदन होनो आरोना बेखौ बिदन पेरट कालारनि आरोना बेयो बरिया गिदिरखा ना मानसि गिदिरफ्राबो लोगोफ्राबो मोजांनि थाखाय हागोन yellow जोंनि बर'नि फेभरेट कालार yellow आरोना कालारिं दङ नै ब्लाउसआ ओरैबायदि बरिया आरोना आंनि थाखायबा आरोना जा मोजां स्मुथ गाननोबो जा बरिया जागोन नै कालारा मोनगोन आरोना नै एभेलेबल कालार मोनगोन मा साइज नांगौ मोनगोन बरियानो आरोना मोनगोन आरोना बेसांखिनिखौ ब्लेक मोनगोन स्काई ब्लु लेभेन्डार ब्लु ओमफ्राय नै बे कालारखौ जा बरिया मोनखादों आरोना आं लेभेन्डार पिच कालार लाइट पिंक नै बेनिफ्राय एसेबाबो आरो बेयो डार्क आरोना पिंकआ लाइट पिंक ओमफ्राय मोनसे फेभरेट कालार नै मेहेन्दी जा बरिया आरोना ब्लाउसआ नै जा बरिया कालार आरोना अन्थाव खाले नै पाटनिबो मोनगोन आरोना पाटनिबो एभेलेबल जों पाटनि माबायदि नांगौ मोनगोन आरोना पाटनिबो दङ ब्लाउसफोरा नै रेड कालारनिया जा बरिया नुखादों आरोना स्काई ब्लुआबो ओरैबायदि मोजांखा मोनगोन आरोना नै माइदि दोंसेनि माथाया मास्राइसा आरोना ओमफ्राय नै बे चकलेट कालाराथ' ओरैबायदि बेरखादोंना जा बरिया
aronnai मोनगोन बे जोंनि अइबिंनि aronnai आरोना जों अइबिंआवहाय दादों आरोना नैबे aronnaiखौहाय फानै फानैहाय नै दायो गांसेल'सो दङसै आरोना जोंनि बे दखना अइबिंनि आगर डिजाइन आरोना बियो बिदिब्ला आङो जेसे हायो नोंथांमोन आङो दखनाफोरखौहाय शेयार खालामबाय मा कालेक्शन गोदान सफैदों बेखौ आं कालेक्शन भिडिअ नोंथांमोन आङो शेयार खालामबाय नोंथां जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरोना आं बिदिनो माने गोदान कालेक्शनफोर फैयोबा आं नोंथांमोननो आं शेयार खालामगोन आरो जायफोरा दखनाफोरखौ पसन्द जादों नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन ओमफ्राय खाथिनिफ्रा आंनि दखानावनो फैनानैहाय नायफैनो हागोन लांफैनो हागोन भिडिअ बारा मोजां नुयिफोरखौबो माने रियेलाव मोजां नुयो बेफोरबायदि जायोना माने केमेराजों बारा एसेबां माबा खालामनो हाया दखनाफ्रा ओरैबायदि बरिया आरोना मोजां हिफोराबो ओमफ्राय सिखिरि ब्रेन्डनि aronnai बिबार ब्रेन्ड बिदि आरोना दखनाया ओमफ्राय बेलेग फेन्सि ड्रेसफोरबो मोनगोन एभेलेबल आरोना आंनियावहाय दखानावहाय बिदिब्ला आं जेसे हायो नोंथांमोन आं शेयार खालामबाय आंनि भिडिअखौहाय आं बेसेयावनो दोनथ'नो सानदों आरो जायफोरा गोदान आंनि चेनेल प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरोना ओमफ्राय जायफोर नायबाय आंनि भिडिअखौ थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आरोना नोंथांमोनखौहाय बिदिब्ला दिनै भिडिअखौ आं बेसेयावनो दोनथ'नोसै आरोना बाय बाय